दिनै बर' बाप्टिस्ट कन्वेन्शननि 111 बोसोरारि जथुमा आरो बिनिनो जोबथा सान जोंहा बे कन्फारेन्सआ थांनाय 30 अक्ट'निफ्राय जादोंमोन इतिमধ্যে सानथाम दिनैजों सानब्रै नि हाबाफारि लानानै बे कन्फारेन्सखौ खुंनाय जादोंमोन बिबिसिआ मोनसे धोरोमारि संस्था आरो बे ख्रिस्टानबाबो बे बाप्टिस्ट ख्रिस्टानफोरनि मोनसे संस्था बे गिर्जानि बे बाप्टिस्ट संस्थानि सिङाव जोंहा फ्राय 600सो गिर्जा न' दं बर' नन बर' गासैबो ज' खालामोब्ला आरो उदालगुरि जिल्लानि बादै बाहेरायाव थानायफोरखौ जों ज' हमोब्ला दा दरं जिल्लानि सिङाव अनलि बर' चार्च हिसाबै जोंहा फ्राय 200 गिर्जा दं दा बे गासैबो माबानिनो 600 बाप्टिस्ट गिर्जानिनो मोनसे संस्था हिसाबै बे संस्थाया थांनाय 111 बोसोर बे ओनसोलनि बाप्टिस्ट गिर्जायारिफोरखौ मोजाङैनो दैदेनबोबाय थादों एबार जोंहा मोनसे एसे चेन्ज जादों बेनो जाबाय बे 111 बोसोर 111 बोसोरनि जिथु ट्रेडिसन बेखौ एबार एसे ब्रेक खालामनाय बायदि जादों बेनो जाबाय एबारनि जिथु कन्फारेन्सनि मेन पेन्डेल चार्चनि जिथु पेन्डेल बेखौ बिटिआर सरकारनि माने गिदिर चिफ मुस्रि प्रमद बर' बिथाङा बिबान बानदों बिनि सिगाङाव खिन्थु थांनाय 110 बोसोरारि जिथु माबा कन्फारेन्स बेयाव जों रावनिफ्रायबो बेबायदि पेन्डेलनियानो जा गुबुन गुबुन हाबाफारिनि जा बेबायदि जों हेफाजाब मोनाखैमोन हेफाजाब लानोबो नागिराखैमोन आरो बे बाप्टिस्ट चार्चआ बेनो मोनसे माबामोन गोग्गाथावमोन जे जों रावनिबो हेफाजाब लायालासिनो रावनिबो बाहेरनि अनसुंथाइ लायालासिनो जोंनि कन्फारेन्सफोरखौ खुंबाय थायो आरो खुंबाय थानो हादों एबार खिन्थु जा माने गिदिर प्रमद बर' बिथाङा गावनि गोसोनिफ्रायनो बेखौ जासिनायखाय लानाय जादों बेखौ लानानै जोंहा एसे कन्ट्रभार्सिबो जादों मण्डलिफोरनि गेजेराव बेखे सिगांनि बोसोरफ्राव जोंनि चार्चनि मानसिफ्रानो मेन पेन्डेलखौ बानायोमोन फ्राय एभ्रिडे 100सो लेबार खटायनानैबो जोंहा 12 दिन 13 दिन गाहाम नाङोमोन आरो 12 दिन 13 दिन गाहामजोंसो कमप्लिट खालामनो हायोमोन एबार बेनिखायनो जोंहा चार्च लिडारफ्रा बे बिबिसिनि दैदेनगिरि बिथांमोना बेखौ थाब जाजानो एसे हास्थायनाय बायदि नाजादोंमोन आरो जोंनि मण्डलनि दैदेनगिरिफ्राबो एसे थाब जानांगौ होननानै बेखौ माबाबाय थादों खिन्थु जाया बे पेन्डेलखौ बानायनो बिबान लादोंमोन ठेकेदार हिसाबै बिथाङा जिनिसफोरखौ लाबोनाय एसे गोबाव जायो जोंहा ओरैनो जेनेरेलि जों निजे बानायोब्ला फ्राय जा 30 तारिखआव स्टार्ट जानो गोनांखाय बेखौ जों फ्राय 18-19निफ्राय स्टार्ट खालामो आरो फ्राय 26 बा 27 तारिखआव बे कमप्लिट जायो सानथामखौ जों पेन्डेल कमप्लिट जानायनि सानथामाव जोंहा डेक'रेसन बायदिसिना इलेक्ट्रिफिकेसन डेक'रेसन बायदि खामानि थायो आरो बेखिनिखौ मावो आरो बेनिखायनो जोंनि चार्च दैदेनगिरिफ्रा खावलायदोंमोन जे अन्तत जोंहा 26 बा 27आव बे खामानि जोबनांगौ खिन्थु जायफोरा थिका लादों बेखौ मावनो बिथाङा मात्र 24निफ्राय स्टार्ट खालामनो हायो स्टार्ट खालामदोंसै खिन्थु 24आवबो जास्ट स्टार्ट खालामनानै दोनबाय बुस्थुफोर सफैयाखिसै बेनिफ्राय 26आवसो टटेल बुस्थु 25 आरो 26आवसो टटेल बुस्थु फैजोबनाय बे साननै सानथामसोनिफ्राय टटेल कमप्लिट खालामनानै बेखौ पेन्डेलखौ रेडि खालामबाय आरो बेवहायनो जोंहा गोबां कन्ट्रभार्सि जादों जे हानाय नंलिया जानाय नंलिया एबार बिना पेन्डेलानो कन्फारेन्स खुंनाय जासिगोन खुंनो गोनां जासिगोन बेबायदि होननानै गिनायबो फैदों बेखौ बे सानब्रैसो बे बिबिसिनि चार्चफोरनि दैदेनगिरिफोरनि गेजेराव मोनसे टेनसन मोनसे एंजाइटि मोनसे गोनो गोथो मोनसे जिंगा बेबायदि फैदोंमोन आरो एसे कन्ट्रभार्सि बायदि जादों खिन्थु 25आव स्टार्ट खालामनानै 26-27नि भितराव टटेल कमप्लिट खालामना होनायखाय दिनै जाफुंनो हानाय जाबाय आरो बेनि थाखाय जों साबायखर होदों बेखाय बिबिसिनि दैदेनगिरिफोर बिथांमोना धैर्य हमनानै चार्चफोरखौ मोनसे माबायाव लाबोनायखाय मोनसे इउनानिमास डिसिसनाव जे मावथोंसै होननानै ठेकेदारनो हगार होनानै बिदि मोनसे डिसिसन लाबोनायखाय धन्यबाद जों बेहाय माने गिदिर प्रमदफोर बिथांखौ जे बिथाङा इसेबां गिदिर बिबान लानानै बेखिनिखौ साक्सेस जाहोबाय बेनिखाय बिथांनि बेखौ जोंहा बिबिसिनि जा आं जिहेतु बिबिसिनि सासे मोनसे चार्चनि मेम्बार हिसाबै माने गिदिर प्रमद बर' बिथांखौ साबायखर होदों
बिथांखौ धन्यबाद होदों जे बिथाङा जिखिनि वार्ड होदों बेखौ इमप्लिमेन्ट खालामबाय आरो जों अन्तत बिबिसिआ बेखौ साक्सेस जाहोनो हायामोनब्ला थिकादारफोरनि एसे नेग्लिजेन्सनि थाखाय बे जोंहा मोनसे गिदिर मोनसे जेंना जागौमोन जोंहा हयथ' नांलाय खमलायबो जाहैगौमोन बेबायदि लामायाव थांहांदोंमोन खिन्थु बिथां नेक्स्ट लेटबाबो जोंहा थिकादारफ्रा जिखिनि खामानि मावबाय खोब स्पिडि खामानि मावबाय आरो पेन्डेलखौ कमप्लिट खालामनो हाबाय आरो बेबो जानला मोनलाना खोब बिउटिफुल बिदि नाइस नायबाय थाथावथाव बायदि पेन्डेल बानायनो हाबाय बेनिखायनो जोंनि 600 चार्चेसनि जायफोर थान्दै बेयाव फैदों बिथांमोना गासैबो गोजोननाय मोन्दों रंजाखांदों माथो आंहा खावलायनाय बेनो जे जों चार्चनि बे बिबिसिनि दैदेनगिरिफ्रा बिबिसिनि सिङाव थानाय चार्चनि लिडारफोरखौ खावलायनाय बेनो जे जों फैगोन समफ्राव जाहाथे मालायनिफ्राय बिदि आसा खालामा खारन जोंहा 110 years सेल्फ डिपेन्डेन्सनि हिस्ट्रि मोनसे दं आरो बे हिस्ट्रिखौ जों फोथांना लाखिनानै जों रावनिफ्रावबो बारा आसा खालामालासिनो निजस्व हिसाबै गावनि आथिङाव गाव गसंनानै कनफारेन्सखौ खुंनो पेन्डेल लुनो जाहाथे मेन्टेलि स्पिरिचुवेलि फिजिकेलि डिटारमाइन जायो आं बेखौनो खावलायदों दिनै बिबिसिनि जि हाबाफारि बिनि पेन्डेलखौ सिब बिथाङा होदों होननानै बुङो नाथाय मालाबा राजखान्थि फोथाराव एसे खोथाफोरा बोरैबा जायो उमुगा उमुग धोरोमनि सरकार उमुगा उमुगखौ बांसिन नोजोर होयो बेबायदि बाथ्राफ्रा समाजाव मालाबा बेरखाङो बेफोरखौ माबायदि नोजोर ओरैनो थांनाय बोसोरथाम बोसोरनि गेजेराव जों नुदों जे मानब गिदिर प्रमद बर बिथाङा गासै धोरोमनोनो समान बायदि सुबिदा होदों जोंहा थांनाय बोसोर सिगां बोसोर 2023आव थेलामार बाथौ मोनसे धोरोमनि मा जादों सेन्ट्रेल कमिटि बाथौनि बेहाय गुथै माखिनिगोन बिनि गुथै दायित्वखौनो जोंहा बानगिदिर चिफ बिथाङा लादोंमोन बेनिफ्राय थांनाय बोसोर बिनि एखे बोसोरावनो ब्रह्म धोरोमनि माबायाव जादोंमोन दतमायाव बेयावबो जथेस्थ' बिथाङानो हेफाजाब होजोबदों बेनि अनगायैबो गुबुन गुबुन धोरोमनि बेलायावबो जेसेबां हायो बिथाङा हेफाजाब होनो सरकारनिफ्राय एसे आरो गावनिफ्रायबो एसे बेबायदि खालामलायनो हेफाजाब होदों जोंहा बेहाय गुबुन गुबुन खृष्टाननि गेजेरावबो केथलिक सिएनआइ बेनिफ्राय लुथारान बेबायदि गोबां दं बिथांमोनाबो नांगौ समाव बिथांमोना हेफाजाब लादों जोंहा माथ्र बेप्टिस्टआ जोंनिफ्राय खिन्थु खुनु दिन रावनिबो बिया आरो बे ट्रेडिसनखौ जों रैखा खालामनो लुगैयो नाजाबाय थादों एबार जों बियाखैमोन खिन्थु बिथाङा उपजासि होदों बेखायनो जों लादों खिन्थु इन फिउचार जों रावनियावबो बिया आरो जों निजस्व नाजानायजों हास्थायनायजों जोंनि मावनायजों जोंनि कनफारेन्सखौ जों खुंगोन आरो खुंलांबाय थागोन खारन 110 years जों बे ट्रेडिसनखौ रैखा खालामनानै रावनियावबो हेफाजाब लायासिनो रावनिबो हेफाजाब बियासो जों खुंबोदों आरो बेखौ बे हिस्ट्रिखौ जों इन फिउचार मेनटेन खालामगोन